लोगोफोर जों दा माबायाव दंफैयो फोथाराव मैगं बारियाव दंफैयो आरो मैगं खानो मैगं दंना गैया नागिरनो फैदो नोंथांमोना नायलांबाय थादो मा मोनो मा मोना बायदि गथ' बाबु आंखौ नायनाय बाबलु बोरो हाय होननाय खेबसे ओइ रलै बावसोनो दे बाबु दंफै खोमा नङाबा बोरै खुलिनाय जागोनमोनलाय Mama, babu, wasin, okay, mak, sorry geri, wasin sorry geri. Nấu थांसै खाखांबाय फाथो खाखांबाय मैखुनबो बारनैसो मोनबाय ओमफ्राय दा न'आव थांसै माने याव खाहैबावगोन मैथा लांफागोन सान्दुं गोसाथार फै नोंबो नायगोन नै माबाथो माया गालांसिगोन जोंसो हो माखौबा जाना लावदें जाना थागोन दा मानसिफोर मानोथो दांबाय बायदिफोरखौलाय दाना एखेबाबो ना माइनबा थाखाय कालारिं जादों इयाव हेलुवार बागान बाबा थौ हाग्रायाव बिलाइखौ जायो थौ जों मैथा खानाय जायगायाव फैलायबाय आयौ हाब्रु गोजा हाब्रु गोजाथारसं लुवार गिना गिया नोङो गसिन गिया मानो हो बुथारोसो आरो आंलाय माथो गिसोगारोसै इयावनो था लांदांआवनो आंनिखौ बुथारनो हागोन बाबाथाय ओइ थास'खौ नाङा मानो थास'आ मा होनदों नै मैथायानो हाग्रा गोजा बासिना मोनबासो मैथा बारियाव दङ जोङो दा सान्दुं गोसाथार जादों दिनै अखा हालायाखै खाखांबाय थांलायनोसै जोंहा मोनफैलायबाय एबारो नै फाथो मैथा खाना लाबोबाय जोङो